125th amendment जानांगौ जोंबो लुबैदों दा मा दङ बे 125th amendmentआव बेयाव मोनसे खोथा आं बुंनो लुबैदों रायजो राजानिसिम आरो बेखौ बयबो एसे ध्यान होनानै खोनासङोब्ला आं जोबोद मोजां मोनगोन इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा मैया आं नायदों जाहा जोंनि सिडली समस्तिनि बिजाथि इउपिपिएलनि रनजित बसुमतारिया बहाबा मोनसे पाब्लिक मिटिंआव बेयाव बुंदों जे 125th एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दङ दिल्लीयाव पार्लियामेन्टआव आरो बे एमेन्डमेन्ट जायोब्ला नैबे सरकारा बायफिनगोन एन्टारिम काउन्सिल जागोन एन्टारिम काउन्सिल जायोब्ला इउपिपिएलनि सरकार जाफिनगोन आरो हाग्रामानि सरकारा धंस जागोन बायदिसिना खोथा बुंदों बियो जोबोद लाजिनांथाव माने बक्तव्य बा स्टेटमेन्ट होननानै आङो दिनै रायजो राजानि सिगाङाव बुंनो आगोलदों 125th एमेन्डमेन्ट जानांगौ जोंबो लुबैदों दा मा दङ बे 125th एमेन्डमेन्टआव बेवहाय बुंनाय दङ जे 6 शेड्युल काउन्सिल जोंनि बिटिसिल' नङा जे 10टा नर्थ इस्टआव 6 शेड्युल काउन्सिल दङ जाहा कार्बि आंलं काउन्सिल ओरैहाय डिमा हासाव ओरैहाय त्रिपुरानि बेनिफ्राय मेघालयआव मोनथाम दङ गार' खासिया आरो जयन्तिया बेनिफ्राय माबायाव दङ जाहा मिज'रामाव मोनथाम लाइफोरनि थाखाय मोनसे माराकफोरनि थाखाय मोनसे लाइन माराक आरो साकमा बे मोनथाम दङ बे गासैबो 6 शेड्युल काउन्सिलाव दिनैनि दिनाव पन्चायती राज इन्स्टिटिउट गैया माने पन्चायत गैया दा बेवहाय बे 125th एमेन्डमेन्टआ जुदि जायो अब्ला 6 शेड्युलाव पन्चायत हाबसिगोन बेखौसो बुंनाय जादों माने बिटिसिआवबो पन्चायतआ लागु जासिगोन जोंहा बिसिडिसि दङ बे बिसिडिसिआ अफिसियेलि दासिमबो कनस्टिटिउसनाव हाबाखै पन्चायतआ जाहैबाय पिआरआइआ जाहैबाय बियो सांबिधानिक बुस्थु कनस्टिटिउसनेल बुस्थु बे कनस्टिटिउसनाव हाबनाय नङाब्ला बे जायगायाव लागु जाया दा बिसिडिसिखौ जोङो बै समावहाय ग्राम ओनसोलाव जाहा खामानि मावनांगौ होननानै चिफ मिनिस्टारनिफ्राय एप्रुभाल लानानै जोङो गभर्नरनि एप्रुभालजों बिसिडिसिखौ दानानै दोनदों आरो बेजोंनो दिनै जों सालायगासिनो दङ 125th एमेन्डमेन्ट फैनाय लोगो लोगो बेवहाय जुदि बेखौबो सोफायो पिआरआइखौ अब्ला जोंहा बिटिसिआवबो पन्चायतआ जासिगोन आरो बे पन्चायतनि थाखाय बै समावनो 2013 सनावनो जोङो आयेन बानायनानै 2 टायार दिनैनि दिनाव पन्चायतआ मोनथाम टायाराव सोलियो जिल्ला परिषद आन्चलिक परिषद आरो गाव पन्चायत मोनथाम लेयाराव दा जोंनाव जिल्ला परिषदखौ नाङा होननानै जोङो गाव पन्चायत आरो आन्चलिक परिषद बे मोननै टायारखौ लानानै जोङो आयेन बानायनानै आसाम सरकारनो होनानै दंखायो बे रोखोमै जाहैगोन दा बेनि थाखाय गभर्नमेन्ट बाया आरो बिसोर मा बुंदों समस्तिया 60टा जागोन बेवहाय गोदो जोङो नेगसिएसनाव बिटिसि नेगसिएसनावनो जोङो 60टा बिदों 60टा बिनायनि जुक्तिया जाहैबाय रिजना जाहैबाय जे दिनै सासिन देश जेनेबा हमनानै ला सिक्किमनि जनसंख्याया जोंनि बिटिसिनि आधाबो नङा किन्तु बेवहाय जिहेतु मोनसे देश जाबाय 60टा समस्ति दङ दा मोनसे कमन माने बिश्वास बा कमन मोनसे आइडिया ग्र' जादों जे इन्डियायाव मोनसे स्टेट जानोब्ला 60टा समस्ति जानांगौ बा जायो ओंखायनो जोङो बै समावनो बिटिसिआव 60टा समस्ति बिदोंमोन नाथाय जोङो 40टाल' होदों दा बेनि उनावहाय बिपिएफ दोलो हिसाबै जोङो रिजलिउसन लादों बिपिएफआ आरो भारत सरकारनो जों दाबि जनायदों जे बिटिसिनि 40टा समस्तिखौ 60टा खालामनांगौ काउन्सिलावबो जोङो सिद्धान्त लादों आरो बे हिसाबै 2020 सनाव बिटिआर सुक्तियाव बे बुस्थुखौ भारत सरकारा मेनसन खालामना होदों कि बिटिसिआव 40टानिफ्राय 60टा समस्ति खालामनाय जागोन दा बिथांमोनहा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजानि सिगाङाव बे खोथाखौ भुलै फोरमायगासिनो दङ रायजो राजानि भट लानो थाखाय जे 125th एमेन्डमेन्ट जायोब्लालायनो 60टा समस्ति जासिगोन आरो बे सरकारा बेखौ सिफायनानै गोदान माने सरकार दासिगोन गोदान इलेक्सन जागोन बे भुल खोथा समस्तिखौ बानायनानै दोनगोन 60टा जुदि भारत सरकारा संबिधानाव एमेन्डमेन्ट खालामनानै बे प्रप'जालखौ लाबोयो अब्ला जोंनि बिटिसिनि 40टाखौ 60टा समस्ति बानायफिनगोन आरो बेखौ जेब्ला इलेक्सन सम फैयो
बिटिसिनि इलेक्शना 2003 सनाव बे समावहायसो बे 60 थाजों इलेक्शना जागोन बेवहाय खुनु दानि बिपिएफ सरकार बाया इन्टारिम गभर्नमेन्ट बाहाय जाया बेखौ समग्र बिटिसि बाखि रायजो राजाफ्रा गोसोआव लानाया मोजां दिनै आं खाम्फा बरगयारिया बे खोथाखौ दिनै बुंदों बे खोथाया सयथ नंगौना नङा नोंथांमोनहा उनाव नुबाय थागोन बे 60टा समष्टि बानायनायजों लोगोसे बे सरकारा बाया बाहाय इन्टारिम काउन्सिल फैया बेनिफ्राय बे माबायावनो माखासे माने फिसा फिसा सोफादेरनाय फैगोन 125 जुदि एमेन्डमेन्टआ फैयो